नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे मनेस्वर ब्रह्म बिथांनि श्राद्धनि दिनाव बिथांखौ मान बावनो आरो बिथांखौ गोसोखांनायाव बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, जोंनि राज्य सभानि एमपि रंगरा नार्जारी बिथां आरो शंकरदेव कलाक्षेत्रनि सन्मानीय आमार सम्पादक सुदर्शन ठाकुर डांगरिया आरो बाहागो लानो हानाय बर' कसारी काउन्सिलनि डिपुटि चिफ बिथां आरो गासैबो आलासि बिथांमोन, मनेस्वर ब्रह्म बिथांनि अनजालि बिसि आरो फिसाला आरो गासैबो न'खरनि सोद्रोमा नोंथांमोन, आं गिबियावनो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। जोंनि सरकारनिफ्राय मोनसे एनाउन्समेन्ट दङ, बेखौ आङो आदाखौ फरायनो थाखाय खावलायग्रोबाय। सिबनि जानानै आङो मान बिलाइखौ फरायनो बोसोनबाय। बावनाय खुलुमनाय गेदेमा मनेस्वर ब्रह्म नोंथां, बर' हारिनि आगोमा महरगिरि, लंथाइगिरि आरो हारिनि थरसे हाथरखि गेदेमा मनेस्वर ब्रह्मनि 22 नभेम्बर 2022 अक्ट'खालि 57 बोसोर बैसोआव हरखाबै रुंसारि जानायाव जों गोथौ दुखु फोरमायो आरो बिथांनि जिउमानि थाखाय आनान गसाइनाव आरज खालामो। लोगोसे दुखुथिया न'खरनि आंगोफोरनि दुखुआवबो बाहागो लाफायो। 2006 मायथाइयाव ललित कला नेशनेल एकाडेमि बान्था आरो गोबां गुबुन बान्था मोनगिरि, रोंगौथि गोनां राफोद महरगिरि, लंथाइगिरि बिथाङा बर' राव आरो थुनलाइ सोरजिनाय आरो हारिनि थामोनथानि सोमावसारनायावबो बाहागो लादोंमोन। हायुङारि आरो मुलुगनां दिन्थिफुंनायाव बाहागो लानायावबो बिथाङा महर होनायनि गेजेरजों बर' हारिनि सिनायथिखौ होबोदों। गेदेमा महरगिरि बिथांनि बिहोमाखौ गनायना जोंनि बिटिसि सरकारा रायमना हादरारि हाग्रामानि गाहाय गेटखौ महरगिरि मनेस्वर ब्रह्म गेट मुं होनो थांखि लाबाय। गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिसि। बे रायमना जि नेशनेल पार्क बिनि गेटनि डिजाइनखौ बिथाङानो खालामदोंमोन। दा बेनिखायनो जों रावबो सानफेराखैमोन जे बिथाङा इसेबां थाबनो जोंखौ नागारलांगोन। दा बेनिखायनो जोङो इमिडियेट थाबैनो मा हायो होनना बुङोब्ला जोङो बेखौनो नुहुरनायखाय जोङो सरकारनिफ्राय बेखौनो थांखि लाग्रोदों आरो बेखौ दिनै फोसावनाय जाबाय। मनेस्वर ब्रह्म बिथाङा जोंनि मोजां गाज्रि थासारिनि सासे साखि आरो बिथाङा जोंनि हारिनि मोजां गाज्रि जिफोर थासारि दङ बेफोरजों मोगा मोगि जानाय सासे मानसि। दा बे गासैबो थासारिखौ लानानैबो बिथाङा जोबोद पजिटिभ सिन्था खालामबाय थायोमोन। आङो बिथांजों थांनाय 10-15 बोसोरसोआव एसे क्ल'सलि जोङो थालायोमोन, बाथ्रा रायलायबाय थायोमोन आरो गोबां टेलिफनिक गोलाव गोलाव खोथाफोर एक्सचेन्ज जायोमोन आरो बै समाव गोबां पजिटिभ खोथाफोरखौनो बिथाङा अराय सम रायलायोमोन। हारिनि बाथ्रा, हारि जौगानायनि बाथ्रा, गुबुन मानसिफ्रा जोंनि हारिनि फारसे साननाय गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा आंनो फोरमायोमोन। आरो गुवाहाटीयाव थाहैनायलाय, जिहेतु गुवाहाटीया आसामनि राजधानिल' नङा, बेवहाय गासैबो हारि माहारिफोरनि सानसुमै मेलेमजिबिफ्रा थायो आरो बे जायगायाव बिथाङा थानानै सानफ्रोमबो कलाक्षेत्रआव हाबाफारिफोर जायो, बेवहाय सानसुमैफोरनि मोनसे गेदारिं जायो। बेफोर खोथाफोरखौ बिथाङा मिथिनानै सम सम मोजां मावजानो लुबैनानै आंजोंबो रायलायहरबाय थायोमोन। दा गमामायैनो आंबो
बिथाङा हरखाब रुंसारि जानायाव माने दुखु खालामनोबो सम मोनस्लाबै बायदि जादों मानोना बिथांखौ बिदाय होनो जों रावबो गोसो गैयामोन आरो बिथां बायदि मानसिनि जोंनियाव गोबां गोनांथि दंबावोमोन दा ओंखायनो आङो दिनै फिन खेबसेबाव बिथांनि सारादुनि सानाव बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो बोर सारस्रि हरथों बिथांनि न'खरा जाहाथे मोजाङै थायो आरो बिथांनि आद्रा थालांनाय हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय बर' हारियावनो बिथाङा उजिफिनो बिनि थाखायबो आङो बिथांनि खाथियाव आर'ज गाबो दा बे समाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बिथांनि एबसेन्सआव बिथांनि न'खराव जिखिनि जेंनाफोर जागोन आं साननैसो सिगाङाव बाजैजों रायलायदों आरो बिथांनि फिसालानि जि मोनसे इयुननि बाथ्रा बेखौ लानानै फोरमायदों गोबाङानो आंखौ फनावबो बुंदों दा बे हिसाबै जोङो सरकारनिफ्राय दायथ' लागोन जे बिथांनि फिसालानि जि मोनसे संस्थापननि थाखाय जों बेखौ उनाव रायलायगोन दा रायजो राजा हिसाबै जिखिनि नोंथांमोना सानगोन बेखौ सानबाय थादो जों सरकार हिसाबै आरोबाव माबाफोर फसंथान बिथांनि मुङाव गायसननो हायो नामा बा बिजली ओनसोलावनो माबा मोनसे बेबायदि आर्ट बा स्काल्पचार बा जोंनि जिखिनि फाइन आर्ट्स बेबायदि माबा मोनसे इन्स्टिटिउसनफोर गायसनबावनो हायो नामा बेखौ जों उननि समाव साननानै फोरमायगोन आं दिनैनि समाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे हाबाफारियाव बयबो नुजाफैनानै बिथांनिसिम मान होनायनि थाखाय आं बयनोबो साबायखर बावदों इयुनाव आरोबाव मोजाङैनो सावरायबावगोन आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों মই আমাৰ বিশেষকৈ সম্পাদক সুদৰ্শন ঠাকুৰীয়া ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাইছোঁ দীঘলীয়া সময় তেখেতে লগ পাইছে আৰু আমাৰ মনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া ললিত কলাৰ ইনচাৰ্জ আছিল বুলি তেখেতে কৈছে আৰু আমিও জানো তেখেতৰ শংকৰদেৱ কলাক্ষেত্ৰত কিমান প্ৰয়োজন আছিলে কিন্তু তেখেতে অনুভৱ কৰিব কিন্তু বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে কিন্তু বহুত ডাঙৰ এটা অপূৰণীয় এটা ক্ষতি হৈ গ'ল সেইকাৰণে আমি সকলো তেখেতক শ্ৰদ্ধা জনাইছোঁ আৰু তেখেতক আমি কেতিয়াও বড়ো জনগোষ্ঠীৰ পৰা হেৰাই যোৱাটো বিচৰা নাই কাৰণ তেখেতৰ বহুত আশা আকাংক্ষা আৰু বহুত চিন্তা আছিলে আৰু বহুত সৃষ্টি কৰাৰ কাৰণে আৰু আমাকো বহুত কিবা কিবি কৰাটো তেখেতে বিচাৰিছিলে সেইকাৰণে আমি চেষ্টা কৰিম যে তেখেতৰ যিখিনি সৃষ্টি সেইটো আমাৰ মাজত জীয়াই ৰখাৰ কাৰণে আৰু তেখেতৰ যি নাম তেখেতৰ যি অৱদান কিন্তু অনাগত দিনত নৱপ্ৰজন্ম আহি থকা প্ৰজন্মলৈ এই মেছেজটো যাতে কঢ়িয়াই নিব পৰাৰ কাৰণে কিছুমান ইনষ্টিটিউশ্যন তেখেতৰ নামতো নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আমি নিশ্চয় কাউন্সিল চৰকাৰে চিন্তা কৰিম আৰু মই আশা ৰাখিম আমাৰ সুদৰ্শন ঠাকুৰ ডাঙৰীয়া তেখেতে যেহেতু এটা বহুল ফিল্ডত কাম কৰি আছে নিশ্চয় আমাক গাইড কৰিব যে তেখেতৰ নামত কি অনুষ্ঠান কৰিলে ভাল হয় আৰু যেহেতু বড়োলেণ্ড অঞ্চলত আমি সেই অনুষ্ঠানবিলাক আমাৰ অঞ্চলত নাই সেইকাৰণে তেনেকুৱা এটা অনুষ্ঠান বিজনেছ আমি তেখেতৰ নামেৰে এটা ভাল অনুষ্ঠান কৰিব বিচাৰোঁ যিয়ে নেকি আহি থকা প্ৰজন্মৰ কাৰণে যথেষ্ট লাভ হয় ভাল হয় এইটোৱে মই কামনা কৰিছোঁ সকলোলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আংনি বুंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों